खुलुमबाय। दिनै 19 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो दिनै गिबियावनो दङ। मेष राशि, फालांगियाव दाहार लानायनिफ्राय गोजानाव था आरो रावखौबो आखाइ होनो दाहो। लिरनाय हाबाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। जुदि मोजां मोनलायनायनि सायाव फोथायनाया गोमायो अब्ला बेयो आरोबाव सोमोन्दो लाखिनाय नङा। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। बृष राशि, जुथा सेन्देलनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि राङारि मुलाम्फाया गाज्रि जागोन। जों खामानियाव गोनांथार बिबानफोरखौ आबुं खालामगोन जाय मुलाम्फा गोनां जागोन। बिसोरनि बिमा बिफाखौ बिसोरनि बाथ्राफोरजों खुसि खालामगोन आरो बिसोरखौ मान होगोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मिथुन राशि, बाहागोदारि महरै खालामनाय फालांगिया मुलाम्फा गोनां जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनाय आरो साख्रियाव गोख्रोंसिन खामानि मावनांगौ अब्लासो बिसोर फिथाइ मोनगोन। नखरजों सम हगारनाया मोजां जागोन। बायजोआव दाथां। सासे निखावरि सुबुंनो जि जोम होनो गोसो जागोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। कर्कट राशि, दिनैनि साना फालांगिनि थाखाय मोनसे मोजां सान। गावसोरनि थांखिफोरखौ आबुं खालामना जाफुंसार जानो हागोन। बिसोरो गावसोरनि रोंगौथिनि सायाव बिथा खालामनानै गावसोरनि साख्रियाव जाफुंसार जानो हागोन। थागिबिया गावसोरनि गोसो गोरबोनि मोनदांथिफोरखौ गावसोरनि जिउ लोगोरिजों रानलायगोन। सासे लोगोनि थाखाय नोंथाङा खुसि मोनगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। सिंह राशि, गुबुन हादोरफोराव फालांगिखौ फेहेरनो थाखाय मोनसे बिथांखि बानायनाय जागोन। मावख'आव खामानिनि फारसे सांग्रां था। लोगोफोरा नोंथांनि उनथिं थागोन। बिसोरो नखरजों गोथाव जामुंफोरखौ रंजानो हागोन। जुलि फोरबोआव बाहागो लानो हागोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। कन्या राशि, फालांगि आरो राजखान्थिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि आय आरो मुंदांखाया बांगोन। जों जोंनि साख्रि आरो फरायनायाव आबुं सैथोथिजों खामानि मावगोन नाथाय फिथाइया आसा खालामनाय बादि जानाय नङा। जिउ लोगोरिजों सोमोन्दोआव थाबाय थागोन। फाहामनायनि खामानिखौ न'आवनो खालामनाय जागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। तुला राशि, फालांगियाव सानस्लाबै राङारि मुलाम्फा जागोन। साख्रि आरो फरायनायाव मुलाम्फानि आसा दं। नोंथाङा खुरमा बाहागि आरो नखरजों मोजां सम हगारगोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। वृश्चिक राशि, जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगियाव रां थिसनो अब्ला नोंथाङा मुलाम्फा जागोन। माखासे सुबुंफोरा गावसोरनि साख्रिनि थाखाय जिंगा सिगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनाव गोजोननाय मोनगोन। गावनि बिमा बिफाखौ जोथोन ला। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। धनु राशि, फालांगियाव माखासे हेंथाफोर थागोन। खरसानि सायाव सामलायनाय लाखिनाया मोजां जागोन। अनलाइन खामानियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। नखरारि आबहावाया रंजालु आरो अनजानायजों बुंफबनाय थागोन। नोंथाङा समाज सिबिनायाव बाहागो लानो मोनसे खाबु मोनगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। मकर राशि, रांखान्थियारि थासारिखौ जौगाहोनो थाखाय फालांगियाव सोलायनाया गोनां। जुदि जों जोंनि मेलेमखौ बाहायो अब्ला जों खामानिनि जायगायाव फेलें जानायनिफ्राय बारग'गोन। जों नखरनि गोनांथिनि थाखाय रां खरसा खालामगोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। कुम्भ राशि, जुदि सोरबा फालांगियाव साननो गोनां थिरांथाफोर लायो अब्ला मुलाम्फा जागोन। जों सासे फोरोंगिरि महरै समाजाव मोनसे सिनायथि सोरजिगोन। न'आव मोनसे गोरोबलायनाय आबहावा थागोन। हरखाबै बिमा फैनायनि रंजानाया 2 गुन जागोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मीन राशि, दिनै राङारि थासारियाव जौगानाय फैगोन। दोहोनाबो बांगोन। समाजनि गागि सोद्रोमाफोरनि मददजों नोंथांनि साख्रियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय मोनसे बेसेनगोसा अनथोब मोनगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।